जोंनि बाटासिपुर पारिसआव मोनसे सभा जोङो खुंफुंदों आरो दिनै बियो सानथाम जाबाय आरो बेजों लोगोसे जोङो जोंनि बे बाटासिपुर लाइमोन आफादा जोंनि माखासे हारिमुआरि मोसानाय बागुरुम्बा दावस्रि देलाय आरो बेजों लोगोसे दामनाय देनाय मोसानाय मुसुरनाय सेरजा खाम सिफुं जोङो बेयाव लाफादों आरो जोङो धोरोमजों लोगोसे जोंनि बे लाइमोन आफादा हारिमुआरि माखासे आगजुफोरखौ फोथांनानै लाखिगोन आरो लाखिबोदों होननानै आङो बेखौ बुंनो गोसो जादों। जोंनि साफ्रोमबो रादाब नायगिरिफोरनिसिम जोंनि बाटासिपुर पारिस लाइमोन आफादनि गाहाय नेहाथारि जानानै आङो बयनिसिमबो गोजोन हामलायनायखौ जासिहरनाय जाबाय। बे समाव दिनै जोङो सानथामनि हाबाफारिजों गासैबो लाइमोनखौ बेखौनो बुंनो सानो जोङो धोरोमजों लोगोसे जोंनि माखासे हारिमुआरि दामनाय देनाय गाननाय जोमनाय मोसानाय मुसुरनाय खाम सिफुं सेरजाखौबो जोङो लाफानो नांगौ। जोङो धोरोमखौ सिगाङाव दोननानै जोंनि हारिमुखौबो जोङो लाफानो नांगौ। आथिखालाव जोङो नुनो मोनो गासैबो लाइमोन सुबुंफोरा जोंनि माखासे हारिमुआरि गानग्रा जोमग्राखौ गारनानै गुबुननि हारिनि गानग्रा जोमग्राखौ जोङो लानो हमदों। अब्ला आङो बे समाव बुंनो सानो बाटासिपुर पारिस इयुथनि लाइमोन आफादनि गाहाय नेहाथारि जानानै जे जोंनि गासैनो लाइमोनफ्रा बेबादिनो धोरोमजों लोगोसे दामग्रा देग्रा आगजुजों आरो गाननाय जोमनायखौ जोङो लाफानो नांगौ। बियो जोंनि गोनांथि आरो जोंनि मोनसे बियो मावनो गोनां हाबा होननानै आङो बुंगोन। जेब्ला जोंनि बे पारिसआ गायसनजादोंमोन 2008आव अब्ला बे समाव जोंनि पारिसआ आनडेभेलपमोन। लामा सामानिफ्राय लानानै हान्था मेला आरो गासैबो सावस्रिनिफ्राय लानानै गोबां खस्थ' सोलिनो गोनां जायोमोन। जोङो बेयावहाय 2001 मायथाइनि सिगां 2001 मायथाइनि सिगां जोङो बे हादानाव जोङो फैदोंमोन। अब्ला बेयाव जोङो बेफोरबायदि पारिस जोंनियाव गैयामोन। अब्लाबो जोङो गोबां खस्थ' खालामनानै जोंनि सिगांनि जायफोरा बे पारिसखौ गायसनदों बिथांमोना गोबां खस्थ' खालामनानै बे पारिसखौ 2008 सनाव बिथांमोना गायसनदों आरो दासिमहालागै दिनैसिमहालागै आंनि बिबान मोननायनि सिगांबो आरो दायो जोङो बिबानाव दङ। बेयाव जोङो हारिमुआरिखौ मोसानाय मुसुरनाय गासैखौबो जोङो लाफागोन आरो बेजों लोगोसे जोङो जेब्लायबो पारिसनि जानानै आवगायलांगोन होननानै जोङो मिजिंथियो। जोंनि बे पारिस गायसनजेननायनिफ्राय लानानै जोंनि बे बाटासिपुर पारिसआव जोंनि आदिबासि इयुथफोरनिफ्राय सासे आसाम पुलिसाव जब मावगासिनो दङ आरो बर' इयुथनिफ्राय सासे बेबो आसाम पुलिसाव जब मावगासिनो दङ। अब्ला बेनि बेलायाव आङो बेखौनो बुंनो सानगोन जोङो बेयावहाय जोंनि बाटासिपुर पारिसआव गासै 34टा मण्डलि दङ। बिनि गेजेरावनो बर'फ्रा 20टा मण्डलि आरो आदिबासिफ्रा 14टा मण्डलि जोङो दङ। बेवहाय जोङो आदिबासि आरो बर' गोरोबनानै जोङो बेयावहाय बाटासिपुर पारिसआव गोरोबनानै जोङो इसोरखौ खुलुमो आरो जों इसोरखौ सिबियो आरो जोङो बयबो गोरोबनानै थायो आरो लोगोसे जोङो गावनि हारिमुखौबो जोङो लाफायो आरो दिनैसिम बे 17 इयार्स जोंनि बाटासिपुर पारिसआ कमप्लिट जाबाय। दा बेयावहाय जोङो गोबां सोलायनायखौ जोङो नुनो मोनदों आरो आं आसा खालामो माखासे दौरिफोरनि नाजानायजों आरो पारिसनि लिडारफोरनि नाजानायजों जोंनि पारिसआ बेबादिनो आवगायलांबाय थागोन होननानै आङो आसा खालामो।